हेलौ लोगोफोर नै दिनै मोनसे ब्लग बानायलायबाय। ब्लगानो जाहैबाय बेनो अखा हालायबायना गामियाव गिदिंहैनो मोनगालायबाय। अखा हाबाथाय खामानियानो जाया आंना गिदिंनाय खामानिया। बाङा सिङाखौनो हराबा अखा हाबा रावबो बोरै लायनो अखा हानायावलाय। बेराफारसे मोजां बेराफारसे गाज्रि। गायनाय फुनायनि थाखायबा अखा नांगौ, आंनि बाङा सिङा बोनायनि थाखायबा सान्दुं नांगौ। बबे सोलिगौ दिगदार ना। अखा हाबाबो गायनाय फुनायनि थाखाय मोजां, सान्दुं दुंबा आंनि थाखाय मोजां। बोरै सोलिबावनोब्रा बेबायदि लायना लोगोफोर। अखा हाबाथाय जाया आंना खामानियानो। अखा हालायबाय दिनै थादोलाय। गायनाय फुनायनिबो खामानियाबो दाबो जायाखैबा। खोथियानो मैया दाख्लैसो फोनो मोनदों। गायनाय फुनायनि खामानि दंबाबो दुब्लियाव थांनानै आलि दानलाबायहैनो हागौमोन, खोलाबायहैनो हागौमोन। गायनाय फुनायाबो जायाखै, दुब्लिनि खामानियाबो ओंखाराखै। दा थादो न'आव उन्दु जालाय खिलाय उन्दुलाय। अखा हाबाथाय अलसिया जायो। आंथ' लायनो हायो, खिन्थु हरग्राफ्रा हरनो हायाना। अखा हानायाव लेथ्रा लेथ्रि बोखांनो बायो। बाङा सिङा बुस्थुआनो लेथ्रायावसो थायो नालाय, ओंखायनो अखा हाबा लेथ्राखौ बोखांना हरनो बायो आरो। बेखिनियानोसै आंनि बुंनांगौ ब्लगा। उन भिडिअआव लोगो मोनफिनगोन। फरायबाय आंनि चेनेल नायगिरि साफ्रोमखौबो। मोनसे फिसा ब्लग बानायलायबाय आङो। मैया जेसेबां गरम इसेबां हा जावग्लि जावग्लि खोथिया फोनांबाय। दुब्लियाव एवनायनि मा लाब जाखो, न'आवसो खोथिया फोनांगौलायनाय। मैगं थाइगं गासिबो फुनानै गासिबो गारजोबनानै नै बेबायदिसो फोनांगौलायबाय। बेखौनो नायदां बेरदोंना बेराखै होननानै। गैया दाबो सोरबा सोरबा फुगोनसैयाखै लोगोफोर। लोगोफोर नै आंनि चेनेलखौ नायगिरि साफ्रोमखौबो बरायबाय। नुबाय दुब्लियाव फोनो होननानै ट्रेक्टर एवहोबाय। दुब्लियावथ' अबेबा न'आवसो खस्थ' मस्थ' फोनांबायनो। आरो बैयावबो दंबावो लोगोफोर। मैया जेसेबां गरम इसिबां आंनो ट्रेक्टर आंनो मानसि जानांदों लोगोफोर। नायनानै लादो दुब्लियाव ट्रेक्टरजों दोखो दोखो एवहोबाय, ना दैयानो ना अरानो। दा न'आवसो नै बाहायसो फोनांबाय न'आवसो। नुबाय लोगोफोर गासिबो। बेयाव मैथा गोजामोन लोगोफोर, मैथाखौ फुनानै गासिबो खोथिया होजोबनांबाय। खदालजों दोखो दोखो जावग्लिनांबाय, जेसेबां गरम इसिबां। औ नै लोगोफोर, आंना फुङाव भाङा सिङा लायनो मोनैनि मजाया दाना। खामानिया माबा सिथ्ला सिबनांगौनो मा सिबनांगौनो नायलांबाय थादो। आं सिथ्ला सिबनायखौ खुसेंग्राबो जावना लायखांबाय आङो ओंख्रि गैयैनि। बाङा सिङाबो लायजाया माबो लायजाया नालाय। अखा हाबाय थानायावनो खुसेंग्रा लायनोसैलाय होननानै लायखांबाय। अखा हाबाबो मानसिफ्रा मालखौनो हरा नालाय, ओंखायनो खामानियाव थाङासै। नै दाना मजाया खुसेंग्रा जावनानै लायनो थिनजाबाय। खुसेंग्रा जावनानै लायबाय। खुसेंग्रा जावनानै लायखांनानै फैनानै नै दाना सिथ्लासो सिबनो थिनजाबाय। नायलांबाय थादो। होथारसै हिनजाव थग्रोनि सिबनाया। हिनजाव थग्रो खानाय लामब्रे, रुवाथि लामब्रेनि सिथ्ला सिबनाय। होद होनालां। होनालै आङो।
अखायाबो हाबाय बाराबो माबाबाय दाना गासिबो माबा गोजासो जाजोब्बाय हाग्रा गोजासो सिथ्लायाबो होद मा गलाबाय थायोब्रा हासिबालाय दानस'वालां बारा गैखा दाखोरा होमबा दंफां बिलाइल'खा रुवाथि लामब्रैनि सिथ्ला सिबनाय थग्रोम बाग्रोम खम गाज्रि नुथारगोन बे जायानो माथो सिबनोनो बिरबावा दंफां बिलाइआनो आयदै बेलाय बेनो खुसेंग्राया नै सायखांबाय बेखौनो फुंसे जावनानै लायखांबाय आं आधा केजिसो जागोन खोमा थालिर फस्ला अनला संसैलायनो दिनैबो खुसेंग्रा बाथोन ओंख्रि गैया